मा मा आयदा बानायना दै ना सारफैयो लोगोफोर नायनाय दसेनो गोसोखांबानो जाब्रबो आरो ना। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रोनो थाबाय। बुथायथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बिसोरनियावनो मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दं आरो ना लोगोफोर। ओरैबायदि गरम साननैसोआ गरमखौनो माने दा बुंसै आरो ना लोगोफोर। ओमफ्राय फुङाव माने दुगैस्रां लोबस्रां दुगैदोंब्लाबो माने नै मेजेमाखा गलांजोब्बाय आरो ना लोगोफोर। बे साननैसोआ माने अबस्थाया गाज्रिथार लोगोफोर। सान्दुं गोसायाव माने नाबो गुरहैनाय जायो नालाय अबस्थाफोरा बिराद गाज्रि। ओमफ्राय माइसुं माइला बेरफबजोब्बाय आरो। ओमफ्य लोगोफोर गरमबालाय बहाथो गनो, सानफ्रामबो मावनांगौनि हाबाफारिखौल' मावखानांगोन नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय नै खान्थायाव खान्थासे थिब थिब थास' हानानै दुगैनो सिगांनो माने रुबाय आं माबा हानानै लाबोखादोंमोन लोगोफोर। ओमफ्राय ग्रोब माने दुगैनानै नोंथांमोननो ग्रोब माबायाव इन्ट्र' होनाय फारसेनो माने देखायनाय जाबाय आरो ना लोगोफोर। नै ओमफ्राय थिब थिब खान्थासे रुनो हादोंब्लाथाय माने खारग'बाय आरो ना साननैया माने। ओमफ्राय साननैनि उनाव माने रुफिननांगौ। ओमफ्राय बेवहाय माने माइरंबो होगोन, ओमफ्राय लोगोसे खांखिलर फिथाइबो होदो लोगोफोर। खांखिलरा माने दासान्दि दामा खमनो, ओंखायनो माने बोराया अमानोनो होनोसै होननानै अमानो होयो आरो ना लोगोफोर खांखिलर। बेनिफ्राय मैथ्रु फिथाइ आरो ना लोगोफोर। थुरुमा लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामसै। सान्दुंआबो गोसा, फारसेथिं आरो दै राननायनिबो नानि दावराव उपाय गैयाना लोगोफोर। सान्दुंखौ गिमालाय बहाथो मोनजा। फारसेथिं आरो बोरायाबो अमा आदारबो रुबाय दङ, ओमफ्राय लोगोसे आंबो रुदोंमोन। ओमफ्राय आङो दायो ना सारनो थांदों आरो ना हमनो लोगोफोर। माने सान्दुं गोसाब्लाबो सान्दुंखौ गिया आरो नानि खबावनो माने नानि लुबावनो सान्दुं गिलायलाङाहाय लोगोफोर। बेनिफ्राय आङो ना हमनो थांलायनोसै आरो ना, संखां खावखां बेफोरबायसानो आरो ना। ओमफ्राय जि आथुर संलाबायनोसै, ओमफ्राय संखांनानै माबा थांनोसै आरो फैलायलांसिगोन खोमा लोगोफोरा। मोनफैबायानो जोङो लोगोफोर नै फोथार। ओमफ्राय दायो सारनायनि लाहार फाहार सब आइजें आइला लाबोखाजोबदो। जेखाइबो लाबोदो, खदाल लाबोदो, खबाइ गंनै गंथाम लाबोदो, माबा माबि लाबोखाजोबदो। ओमफ्राय दायो सारनोसै लोगोफोर, सारगोनसो दिनै गुरा आयदाया बेलेग दिनै। नै बेखौनो सारगोन लोगोफोर। नै जि जेंग्रा जेंसि दंखाथारो मा लेवा लाथा माबा लाथा मेटखा सेटखा मुला सारखांगोनहाय इखौलाय। सुरु जाबाय लोगोफोर नै खामानिया। ओमफ्राय नैयावनो सारगोन आरो ना अलेब-लेबावनो। ओमफ्राय मेटखा सेटखाफोरखौ एसे माने बोखांना लाबाय जोङो, मानो होनबाथाय ना सेंफोरा दावखोसो थाहैयो नालाय मेटखा सिङाव हाबनानै। ओंखायनो मेटखाखौ खुला खालामना लाखाबाय। ओमफ्राय बाल्थिं खागासिनो दङ दायो। खानाया बांद्राय मोजां जायाखै नालाय एसे खाफिनबावबाय जोङो। ओमफ्राय नै बिराद ना दंखायो खोमाहाय लोगोफोर। आथिङाव पिप्लि पाप्ला जिबायदि मावखादो। स्टार जाबाय दायो सारनाया लोगोफोर। मावाबो दं, फिथिख्रिबो दं, गोरि, सें मा ना मोनो दसे उनाव माने नेनानै थाबानो जाबाय दै लोगोफोर। मा रोंगौ मा रोङा नै बर'नि फिसाफोरा बाल्थिंखौ माबोरै खानानै सानै सारो। होमबाना बोलोआ सानैबो समान जाबाय आरो रावनाबो उन पास गैला। ओमफ्राय दसे थाना आं सारसिगोन लोगोफोर। ओमफ्राय दायो नै आब'जों ओमफ्राय नानिजों सारग्रोबाय दं। मा जेखाइया गलांबाय हानर। लाबो बासिग्रोनो। फिथिख्रिया खमखाहाय इयाव आब', मावा फिथिख्रिया एसे खम जागोन बायसा मोनदां। हो रियानैनो मा आयदा बानायना दै ना सारफैयो लोगोफोर नायनाय दसेनो गोसोखांबानो जाब्रबो आरो ना। ओमफ्राय बोथोराबो दिनै बांद्राय सान्दुं नङा, एसे माने दोमैलु बार स्लिउ बारबाय दं। बोथोरा एसे मोजां दिनै, बांद्राय गाज्रि नङा आरो लोगोफोर। ओमफ्राय बोथोरा गाज्रिबाथाय ओरैबायदि गरम जागौमोन। ओमफ्राय दा मा होनदो ओंहाय बाल्थिंखौनो गेदेरफोरा माबायदि खाना हरखो जोंनो बानानै सान्दुं गोसाजों गरमजों। मावा फिथिख्रि आजा फिथिख्रिया खम जागोन बायसा मोनदां बथय। ओइनो फिथिख्रिया ओइनो गांलाब गांथाब फैथारदो। गदङाव हाबना थाजोबगोन दे नाया। खदालजों जावख'नानै मासेबो गाराहाय जों दिनैबा दिनै।
ना सारनाय सिखायग्राया इसे इसे बुदावलाङाय साला आया जेखाय होआ मानो इनि फिथिख्रि माखाया फार्स्ट टाइम दिनैसो बाल्थिंजों दै सारनाय रोङाखै नामा नोंबो कुनु दिनबो सारफेराखैमोन दिनैसो होनलायना आंबा रोङा जालायथारदो मालाय आब'मोना एक्सपार्टखा इफोराव जोंफोर आरो माबा एकदिनिया बान्दर ना जोंफोरो रायजाना थैबारो नाखौ नुनानैसो सारखादोंना जोङो नुवाखै माबायदि एवला एवसा जाफैजोब्बायानो इहे इदि बारसोमलांनाङाबा गेजेराव इदि गेजेराव बारसोमलांनाङा दा हमगोन ना दायो सारखांबाय नै लोगोफोर ओमफ्राय नैयाव फिथिख्रि ओमफ्राय बोथिया दङ ओमफ्राय नै बाबु फिसाखौ सारनो होथ'बाय ओमफ्राय दायो जों हमसिगोन आरोना लोगोफोर नै नाया दे माबा सेनार दंना गैया सेनार गैया दै सेनार गैयाबालाय फिसाथार दे ओइफोराव ना सिं थाबोबाय नामा ना थाबोना थाबाखै ना सिं माखा हमजोब्बाय खायथायसे ज' हम नै माबा ना सिंगाफोर गाफ्लांनाय बायसा मोनलायलांबाय आंनियाव नैयाव नै हमा मोनासै गैया नोंसिया फैबाय नोंसिया ओइ गिदिरानो आखाइ थाइजौ मोनदो होनबाय नायानो ना लोगोफोर नै वाव नै माबायदि थायो दावखो इनि थास' नाय थास' इनि थास' इनि दावखोजोब्बाय अबाव थांजोबखो दावखोनानैलाय इनो ओइ मोनसेयाव नायनो ओइ मोनसेयाव बेवहाय दावो अय सायाव गरङावसो हाबजोब्बाय नामा इनै मासे इनो गलांबाय हाबद' गरङाव हाबदो बे खन'थार होख्लायथाराय गारथारनाङा ini besin mana soy dini ba dini share ini nasi nggak wah ini wah segede ayo nenek ayo kipsi oyo nih masih nih ya cong lo nih niu खख्लाथार खदाल लाना जावनांगोन ओइ खुरैयावबो लानाय खेबसे नै नैयावबो लानाय खेबसे इनिखौथ' खन'खादो ना बाजै इखौबो लानाङो मार ना दं इयाव थांबाय माबा गरङाव गोजा हाबो नामा नाया बेयाव हाय आब'नियावसो बोलानायाव बे बोलाखांबाय बोलाखांबाबो इखौ बोलानांगोन ना हास'नांगोन ना इयाव मार ना थागोन नै मासे मासे होनबाय गलांबाय
मोनासय गिसु गलांनाय नामा गैया मोनासै नै फैबायसो नै हमदो इयावनो ना जों माजों गोरा हमनो नै गिटार हमहाय मोजाङै ओइ चाला नाखौनो हमनो रोङा इयो अबाव थांख' आं गिसो नै इयो हमनो इनि थखा थखि लोगोफोर नाया सेंआनो सें गोरियानो गोरि सेंल' नाया बेलेग ना गैया नै बोरिसाफोरावनो माबायदि मोनलाबायदो नायानो ना सासेयाथ' मस्थ' गोरि गिदिरखौनो आगारबाय एंखुरा ओइनो सामानि दावखोजोबना दं नुवाखै आरो इनि सायाव दांबाव एसे खल हेब्लबो दांहरनाय सुजित मा ओइ ओइलाय दङआनो नुवाखै मा ना खबाख' ओइ र' आं मबाइल हमबाय दङ सार्ज हरनाङा जाबाय आं खालामनाङा नै एंखुर फैबाय गिदिरथार मोनबाय नै मासे खबाइ लाबो खबाइया इखौ लाबो दहायनो लाबो दोनैखो आबा सायाव दोन सायाव बोरियावसो जि बारखां थायो नासिं माखाया मासे ना गुरनाया मोनफैबाय लोगोफोर ना सारनाया ओमफ्राय मा ना मोनबोखो बेखौथ' माने नोंथांमोननोथ' देखायखानांगोन नालाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि नाया एकदम बिराद दामिनिसो दै लोगोफोर दिनैनि नाया नै लोगोफोर नाया जि मोजां दाम गोसानिसो आरो ओमफ्राय एसे जोंहा माने बोराया ना सें जायाहाय लोगोफोर ओमफ्राय नाखौ मोनदोंब्लाबो माने इन्टारेस्ट गैया आरो आंहा नै खावसे रानहोलांबायानो दं जोङो दा साब्रैजो रानगोन नै मानसिफ्रा साब्रै नालाय खबाइ गंथाम ओमफ्राय बाल्थिं गंसेयाव रानबाय ओमफ्राय दहाय फिथिख्रि मावाखौ रानखादो खावसे ओइनि सिंगिया गावदोहाय एख'रा बिराद सिंगि गावनानै अखान्थि आहा गोसोआनो साम' लादायाबो गरनै गथाम खांख्राया नै खांख्राइखौनो बांद्राय मोनाखै दिनै मेटखाबो बासो खांख्राइखौ मोजांथार मोनो लोगोफोर ओमफ्राय दा मेटखाबो नाय नङाना सारनायसोमोन ओमफ्राय नै एसेल' मोनदो ओजाहाय रानग्राया रानगासिनो बान्दरकानि आइनि बायदि रानहाय बान्दरकानि आइनि बायदि रान होनदो बारा जाबा गब जाबाय ओमफ्राय इखिया खम जाबाथाय आरो माबालायबाय बाया मोजोमा गुरबालाय मोनो ओमफ्राय सान्दुंफोरानो दासान्दि गरमफोरानो लाजाखाया आरो ओमफ्राय नै बाया मोजोमा गुरनानै बेफोरबायदि एसे मोजां ना मोनबोबाय सें मोदला गोजा सें गोरिल'थार हुदा सें नोंसानाथ' ग्रौ होनलायनाय खान्थासे मानि ग्रौ होनलायो मा दांना हाबा जिबायदि जोंनिया गोबावद्राय जाबायहाय गुरनाया एसे गोबाव गुरबाय जोङो नङाबा नाया गोथां फैगौमोन आरो अबेबा मालायनो माबा जाजोब्बाय थैलांबाय हरबाय अननानै हर सिंगिखौ मानै मानि हरबाय हा लाब जाबायस' नै रानखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै खिनि माबाबाय आरो ना गोलैबाय साफायाव 1.5 केजिसो जागोन ना मागोनफ्राय 1.5 केजि ना 2 केजिसो जागोनहाय